बेफोरो जोबोद गोथे सान्थौ गोथे मेलेमनि खोथा होननानै आं बुंनो सानो। बयहाबो साफा साफा व्यक्तिया गावहानो मोनसे अस्तित्व गावहानो मोनसे मान मर्यादा थायो। दा दावराव दैख्रेब नार्जारि, अमर सिंह ब्रह्म आरो जाय व्यक्तिफोरानो जाया मानो सम आरो थासारियाव जोंनो डिबेट नांगौ, जोंनो क्रिटिसिजमबो नांगौ। सम आरो थासारियाव बे डिबेट आरो क्रिटिसिजमनि गेजेरजों कारेक्सन आरो जोङो हारिखौ आवगायलांनायनि बेलायाव जोङो माबा मोनसे लामा जोङो दिहुनो। किन्तु खोथा गैया, बाथ्रा गैया, सम गैया, बोथोर गैया, एनि टाइम माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो जोंनि हाबा मावनायनि सायाव सोरबाया जुदि सोंखारिबाय थायोब्ला बेफोरो हारिनि थाखाय मोजां बाथ्रा नङा। आरो बेयाव नोङो सोरखौबा एक्सप'ज खालामनो थांनानै सोरखौबा नोङो गावनि माने निकृष्ट सिन्ता सान्थौ जे माने बायदिसिना खोथा बुंनानै बिथांमोनखौ गादबनांगौ, बिथांमोनखौ नासयनांगौ, माहारियारि आफादखौ माने धंस' खालामनांगौ, खैसाराव खोलैनांगौ, माहारियारि आफादफोरनि बिबानगिरिफोरखौ गाज्रि बाथ्रा बुंनानै समाजाव एक्सप'ज खालामनांगौ। बेफोर खोथाखौ जेला जाय व्यक्तिफ्रा बुङो बा बुंनो नाजायो बा दिनै बुंगासिनो दङ, गावबा गावनि जि आखल आखु गावबा गावनि केरेक्टार्सखौसो बिथांमोना एक्सप्ल'र खालामनानै लानाय जादों। आरो बेबायदि खांख्राइ बा नोङो गांजेमा बायदि सोरबाया गाखोनो नागिरबा सोरबाया बोख्लायनाय, सोरबाया माने गोजौआव दावखोनो नागिरब्ला सोरखौबा बोख्लायनानै नोङो गादबना दोननाय, बेफोरो माहारिनि मोनसे अलखद, मोनसे खैफोद। आरो जोंनि जायफोरा बैसोगोरा, जायफोरा देरसिन, जायफोरा माने सांग्रां, बिथांमोनानो जुदि बेबायदि निकृष्ट मोनसे माने कनस्पिरेसियाव, परिकल्पनायाव बा राजखान्थियारि थासारियाव जुदि बेबायदि गावखौनो माने दाजाबनानै षड़यन्त्रखौ जुदि खालायोब्ला बे माहारिनि मोजां खामानि नङा होननानै आं बुंनो सानो। बेफोर खोथा बाथ्राफोरखौ ज्राब गारनांगौ। आरो बेफोरबायदि खोथा बाथ्राजों हारिया जेबो लाब जाया, जेबो मुलाम्फा जाया। बुंलायलायोबा बयनिखौबो बयबो बुंलायलायनो हायो। आरो बेजों हारिया मा लाब जागोन? जों बयबो जुदि हारिनि मावनो फैदोंब्ला, सिक्सिडुलनि बिटिसि बिटिआरनि अस्तित्वनि बाथ्राखौ रायज्लायनो फैदोंब्ला जोङो बिनि सायावसो नोजोर बोनानै हाबा मावलांनांगोन। दा बेखायनो आङो खावलायगोन बिथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ बुंनानै रावबो देरहाया। आरो दिनै बिथांमोना देरहानाय सानगोन, मालाबा बिथांमोना गावसोरनि फिल खालामगोन जोङो बे खामानिफोरखौ मावनाया मोजां जायाखैमोन, मोजां जोङो बाथ्रा सानाखैमोन, आरो बेफोर सिद्धान्त आरो डिसिसना जोंनि हारिनि थाखाय मोजां नङामोन होननानै मोनसे समाव सानहैगोन। आरो बै समाव बे खोथा बाथ्राफोरा माने टु माच लेट जाहैगोन। हारिया गोबां आरोबाव खहा जागोन। जोङो दिनै मुलुगजों जुजिनांगौ, आसामाव भारतआव बे पर्यायाव जोङो फेर फाथिनांगौ। किन्तु दिनै जों गावजों गाव नेरलायनाय, गावजों गाव मुं सुलायनाय, गावजों गाव नासयलायनाय, गादबलायनाय, सोरखौबा माने मुं सुनानै माने डेमेज खालामनो नागिरनाय, सोरनिखौबा कनस्पिरेसि खालामनाय, बेफोर कनस्पिरेसियाव लिप्त जानाय बेयो मा बुजायो? हारिया बेसेबां गिदिर आरो बिथांमोना गावखौनो बेसेबां महान होननानै सानो बेखौ बिजिरना नायनाया मोजां। आरो समाजा जायफोर साइलेन्ट स्पेक्टेटर, जायफोर गेजेरनि सुबुं, जायफोरा जेब्लायबो हारिनि मोजां सानो, बिथांमोना नायगासिनो दं, नुगासिनो दं। समा बिनि रिप्लाइखौ होगोन। आरो समानो बयनिख्रुइबो देरसिन सक्ति। आरो बे देरसिन सक्तिया बयनोबो सम आरो थासारियाव फिथाइखौ होगोन। आङो बिनि सायाव जेबो नेगेटिभबो पजिटिभबो कमेन्ट होनो नागिराखै। जों समखौ नेनानै थागोन। आरो एबसुआ गावनि आदर्शजों, गावनि नितिजों, बड'फानि आदर्शजों बड'फाखौ सोरबाया मुर्तिखौ बुफायगोन, जायानो बुफाया मानो जों रावखौबो थांखियाखै, सोरबा पार्टिखौबो थांखियाखै, सोरखौबाबो थांखियाखै। जि बेयाव कालप्रिट्सफोर दङ, जायफोर षड़यन्त्रकारिफोर दङ, जि ग्रुपनियानो जाया मानो, जि आथालनियानो जाया मानो, सोरबा गुबुनारिबो जानो हायो। दा बेखौ नागिरना दिहुननायासो जोंनि दायित्व'। बड'फाखौ, मुसुखाखौ बुफायोब्ला आंनि गोसोनिफ्राय, नोंनि गोसोनिफ्राय बड'फानि आदर्शखौ देख्लाबनानै लांनो हागोन, बे मालाबाबो सैथो नङा। जोंनि गोसोआव बड'फाया जेब्लाबो गोथां, अमर, आरो बिथांनि बानिखौ लानानै जों हाबा मावलांगोन। बेखायनो बेफोर खोथाफोरखौ लानानै कन्ट्रभार्सियाव लाबोबाय थानाया मोजां नङा। आरो कन्ट्रभार्सि खालामनानै हारिखौ अलखदाव खोलैनाया माने बयनिबो अलखद होननानै आं बुंनो सानो। गोजोन्थों।